चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आथिखालनि जि डिलिमिटेशन समस्ति दाफामनाय बे आयदाखौ लानानै जोङो दिनै मेलेमजिबिफोरनि बेयाव मेल खुंदों आरो ससियेल अर्गेनाइजेशन माहारियारि आफादफोर आरो गोबां बेयाव इन्टेलेक्चुवेल प्रफेसार प्रिन्सिपाल आरो गोबां जोंनि रोंगौथि गोनां जायफोरा माहारिनि फारसे जेब्लाबो माने बाथ्रा सानो बा सावरायो बिथांमोना बाहागो लाफैदों। गुबै जि मोनसे जोंनि जि एजेन्डा बे एजेन्डाया जाबाय जे थांनाय 20 तारिखआव फोसावजानाय भारतनि बिसायख'थि आयगआ जि फोसावबाय जि ड्राफ्ट माने डिलिमिटेशन बिनि सायाव चिरां जिल्लानि सिडली चिरां आरो बिजनी मोननै जि समस्ति दङ बे समस्तिखौ जेरैबायदि बेयाव डेमार्केट खालामनाय जादों बे डेमार्केशना बे प्रपारलि जादोंना जायाखै जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि पलिटिकल जि राइटनि बाथ्रा राजनैतिक जि अधिकारनि बाथ्रा बेजों सिडली चिरांखौ जेरैबायदि एसटि खालामनाय जादों बिजनीखौ जेनेरेल दोनदोंब्लाबो बेयाव बर' बा ट्राइबेलनि देरहानाया रोखा जागोन ना जाया आरो गासै आसाम नाङै बे जे ड्राफ्ट मोनसे जि माने खसरा बिनि सायाव मोनसे एनालाइसिस आरो बयनिबो जिखिनि माने अपिनियन रिकमेन्डेशन रायजो राजानि इन्टेलेक्चुवेलफोरनि जि एनालाइस आरो साननाय बेखौ जोङो खोनासंबाय बे गासैबो तथ्यखौ आधार हिसाबै लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 9 तारिख जुलाइआव बरमायाव जोङो बर'नि माहारियारि आफादफोरनि मिरु लेभेलनि जों मोनसे स्पेशल जथुमा खुंगोन आरो 10 तारिख जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै माहारियारि आफादफ्रा ज' लोगो नांनानै भारतनि बिसायख'थि आयगनो जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन। जोंनि स्टेन्ड आरो जोंनि डिमान्डआ क्लियार बे जाबाय जे क'क्राझार ल'कसभाया एसटि जानांगौ आरो उदालगुरिया गोदानै मोनसे ल'कसभा सृष्टि जानांगौ। बेयो एज पार दा 2007 जि डिलिमिटेशन कमिशन अफ इन्डियानि जि ड्राफ्ट प्रप'जेल एज पार दा स्पिरिट अफ दा बिटिसि क्रिएशन जानाय आरो बिटिआर सुक्तिनि उनाव 6 सिडुलनि स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै डिफुआ जेरैबायदि डिमा हासाव आरो कार्बि आंलं मोननै 6 सिडुलखौ लोगो नांनानै 6टा बिधानसभाजों मोनसे ल'कसभा दाजादों। क'क्राझारखौ एसटि खालामखांनायनि उनाव बा क'क्राझार ल'कसभा दाखांनायनि उनाव आग्लायनानै थानाय बा आद्रा मोनद' बिधानसभा समस्तिखौ लानानै उदालगुरि नामजों जोङो ल'कसभा नांगौ आरो बेयाव दरं नामजों 11टा समस्ति लार्जेस्ट पपुलेशन लार्जेस्ट भटार 6 सिडुल आरो नन 6 सिडुल मिक्स खालामनानै जि मोनसे ल'कसभा दादों बेयाव माबा मोनसे कनस्पिरेसि दङ बेखौ जों अपोज खालामो। जोंनि स्टेन्डआ क्लियार जोंनि 27 मार्च 2023 नि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो होनाय मेम'रेन्डाम आरो दिनैनि स्टेन्ड बे क्लियार इन्टारलिकुटरि पिटिशन सुप्रिम कर्ट अफ इन्डियायाव जोङो होनाय जादों आरो बे सोलिगासिनो दङ खननै हियारिं जाबाय आरो बे बेलायाव इलेक्शन कमिशन अफ इन्डिया भारत सरकार आसाम सरकारनो सुप्रिम कर्टनिफ्रायबो नटिस हरनाय जादों आरो बेफोर प्रक्रियाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ। बिटिआरआव 15टा समस्तियाव 10टाया एसटिनि थाखाय रिजार्भ जानांगौ बिधानसभायाव मोनद'आ रिजार्भ जाबाय गोदोबो दङमोन मोनद' दाबो मोनद' दङ बे बाङाखै दा बेफोर बाथ्राफोरखौ लानानै जोङो भेरि माच सिरियास आरो गहपुरा एसटि जानांगौ मरिगावआ एसटि जानांगौ डिमरियाखौ एससि खालामनाय जादों जागिरदखौबो एससि खालामनाय जादों नांजाबलायनाय मोननै समस्तिया बोरै एससि जानो हायो जि डिमरियाव माने कार्बि माने टिवा आरो बर'नि पपुलेशनानो 1 लाखनि बारा जि गहपुराव मिसिं बर' आरो कार्बिनि पपुलेशनानो 1 लाखनि बारा बेबायदिखौ दिनै माखासे ओनसोलाव माखासे समस्तिखौ जोंखौ मेजरिटिनिफ्राय माइनरिटि खालामनाय जादों बोखाव जों जेराव डिसाइडिं फेक्टर बे फेक्टरखौ जोंखौ माने खमायनानै जोंखौ बेयाव दुर्बल खालामनाय जादों बे बाथ्राफोरनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। सार हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों बिलनि थाखायनो समस्ति दाफुंनाया एसे गोरोन्थि जादों होननानै बुंदों सार बेनि सायाव नोंथाङा आङो बिथांखौ स्पस्तयै बुङो जे बिथाङा बे समाव राजखान्थि गेलेनाङा राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय बाथ्रा दाबुंथों बाथ्राया जाबाय स्पस्त दुलाराय बर' फरायसा आफादा डिलिमिटेशन स्टार्ट जानायनि लोगो लोगोनो 27 डिसेम्बर 2022 माने प्रेस नोट इलेक्शन कमिशन अफ इन्डिया माने फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय दिनै 6 मास जाबाय बे प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो 7 तारिख जानुवारियाव 2023 एबसुनि बानजायनायाव गासै पलिटिकल पार्टी गासै अर्गेनाइजेशन बर'नि
चिरां जिल्लानि काजलगाव बे हेडक्वार्टाराव जों सावरायदों आरो बेयाव बयनिबो मतामत लादों। मार्च दाननि 27 तारिखआव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जों मेम'रेन्डाम होदों जेराव क'क्राझार एसटिआ बाहाल थानांगौ, उदालगुरि ल'कसभाया दाजानांगौ आरो बिटिआरआव मोर नाम्बार अफ माने विधानसभा क्रिएट खालामनांगौ होननानै जों स्पष्टयै होनाय दङ। बिनि उनाव बिथांमोनजों जों सावरायदों बे जि तथ्य बे तथ्यफोरखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बिथाङा गोसो जायोब्ला आरटिआइ खालामनो हायो। आरटिआइनि तथ्यआव जोङो मा दाबि होदोंमोन कमिसननो बे दाबिनि सायाव बिथाङा तथ्यखौ नायनो हायो। दा बेखायनो आं खावलायो जे बे समा सोरखौबा हाब्रु सारनाय सोरखौबा माने रायनाय सोंखारनायनि सम नङा। बिथांमोना बिपिएफ हान्जा बा गासै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा सोमावसारदों भेरि माच पजिटिभ आङो वेलकाम खालामो। नाथाय सोमावसारनायनि नामाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि डिलिमिटेशन प्रक्रिया बे मोनसे कन्स्टिटिउसनेल प्रसेस, बे मोनसे डेम'क्रेटिक लार्जेस्ट डेम'क्रेटिक कान्ट्रिनि मोनसे कन्स्टिटिउसनेल बेबस्था आरो बेखौ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया भारत सरकार आसाम सरकारनिसिम जि दाबि होदों बे दाबि मथे बिथांमोना खामानि मावथों आरो जोङो खावलायदों जे बर'फोरा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा जिखिनि पलिटिकेल पार्टिफोर दङ इउनाइटेडलि बेयाव फाइट खालामनांगौ गावबा गाव प्लेटफर्माव थानानै। आरो आंथ' माने सारप्राइससो जादों जे आं मिथिनायाव बिर सिलागां बिथांनि जि एनिभार्सारि दङमोन बे हाबाफारियाव थांनायाव बिथांमोननि दोलोनि गोबां थांदों, हाग्रामा महिलारियाबो थांदों आरो बे सानखालि सासे क'क्राझार जिल्लानि एबसुनि बिबानगिरि बिथांनि सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनानै थांदों जाहैबाय जे एबसुजों जोंहा रायलायनांगौ दङ डिलिमिटेशनखौ लानानै आरो ज' खामानि मावनांगौ। चिरां जिल्लानि आगुनि बारग' मन्त्रि बिथांनिनो सासे माने भेरि माच नियारेस्ट जाय माने बिथांजों थाफायो बिथांनिफ्राय जोंनिसिम मोनसे खौरां माने मोनसे इनफरमेशन बा जोंखौ मोनसे आपिल खालामनाय माने खबर फैदों जे बारग' मन्त्रि बिथाङा एबसुजों रायलायनो लुबैयो डिलिमिटेशननि सायाव। आंथ' भेरि माच पजिटिभ खारन जोङो बयबो पलिटिकेल पार्टिजों रायलायगोन। नाथाय बिथाङा बेबायदि बुंनानै दिनै जुदि एबसुखौ टारगेट खालामनानै जुदि सोंखारियोब्ला एबसुआथ' नैबे डिलिमिटेशन प्रक्रियाजों जोंहा माने बेबायदि रिजार्भेसन थानो मा गोनां। जातिनि सार्थआव बड'लेण्ड आन्दलननि सार्थखौ नायनानै जोंनि जारिमिनखौ जोंनि अस्तित्व जोंनि फिउचारखौ बिथा खालामनानै जोंनि प्रभुत्व जोंनि रैखा कबचखौ आहमा रैखा कबचनि बाथ्रा बुंदोंब्ला आसामाव असमियानि रैखा कबचनि आसाम आन्दलननि 6 नम्बर दफायाव दङब्ला एनआरसिनि बाथ्रा बुंदों बिथांमोना इन्ड' बांला बर्डार सिल खालामनायनि बाथ्रा बुंदों। दिनै खिलन्जियानि रैखा कबचनि बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों। बर'नि रैखा कबचनि बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा प्रथम आरो फार्स्ट आवर डिउटि इज दा फार्स्ट एन्ड फरमस्ट डिउटि इज टु प्रटेक्ट एन्ड टु माने protect the rights and privileges of the Bodo community आरो बे खामानिखौनो लानानै जों मावगासिनो दङ। बेयाव जोंहा कुनु 1% इन्ट्रेस्ट गैया खारन जोङो पलिटिकेल पार्टिबो नङा पलिटिकेल अर्गेनाइजेसनबो नङा जोङो माने पलिटिकेल इन्ट्रेस्ट लानानै खामानि मावग्रा आफाद नङा। जोंहा जाबाय जातिनि इन्ट्रेस्ट, जातिनि खैफोदाव जातिनि क्राइसिसआव जातिनि सार्थआव बर'नि इन्टेलेक्सुवेल माहारियारि आफादफोरखौ लानानै जों जेब्लाबो खामानि मावगोन आरो सोर मा बुङो बुङा बेजों खोथा गैया। आं बेखायनो बुंदों जे बर'आ इउनाइट जानांगौ, क्राइसिसनि समाव मोनसे भइस भारतआव जोङो दैथायहरनांगौ। राष्ट्रपतियानो जा प्रधान मन्त्रि नखर मन्त्रि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आसामनि गिबि मन्त्रि आसाम सरकार बयबो जाहाथे मिथिदों जे बर' हारिया बे समाव फंसे बाथ्राजों फंसे गारांजों बर'नि राइट्स एन्ड प्रिभिलेज बर'नि अधिकारनि थाखाय बाथ्रा बुंदों आरो उदालगुरि समस्ति दानांगौ। बेयाव कुनु कमप्रमाइज गैया, कुनु कारनाव जोङो बेनिफ्राय बे कनस्पिरेसिखौ जोङो मानिनाय नङा आरो बे बाथ्राखौनो आं दिनैबो फिन स्पष्टयै आङो बुंफिनबाय। गोजोन्थों।